खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय स' लोगोफोर हेदिना खालि शुटिंआव थांगासिनोमोन जोङो भैरबकुन्दआव आं फार्स्ट टाइमखाय भिडिअखौबो मोजां लानो रोङासै लाइक टिकटकनि बायदिसो लाफ्लांबाय थेवबो अननानै आंनि भिडिअखौ नायलांदो ओमफ्राय नै लोगोफोर जों फाइनालि लकेसनाव सफैबाय हैदिना खालि बोथोरा जोबोद मोजांमोन अखाबो हागासिनोमोन थान्दा आरोना ओमफ्राय गारिनिफ्राय ओंख्लायनानै दसे दैखौ आङो भिडिअ लाबाय दैमाखौ हैदिना खालि अखा हादोंमोन नालाय दैयाबो एसे देरदोंमोन स' बहुद साउन्ड खालामदोंमोन आरोना बिनि उनाव बयबो शुटिंनि थाखाय स' लोगोफोर नायदो शुटिंनि थाखाय बयबो रेडि जाबाय स' आं जेसांखिनि हायो लाइन बाय लाइन खिथिलांनोसै Oleh video lama kamu tuh banget tuh itu, aku lawan. Sada kamu kayak di kalau apa? Hello guys, good afternoon. So दाबो जों शुटिंआव दङ थांनोनो मोनाखै स' गाइस बिनि उनाव जोङो लान्चनि थाखाय थाङो आं लान्च खालामनायखौ भिडिअ खालामनो लाफ्लांनो बावगारबाय ओमफ्राय नै लोगोफोर ओंखाम जाखांनानै आंहाबो दख'ना गाननानै रेडि जाबाय शुटनि थाखाय मोनसे दुगैनायनि सिन दङमोन आबु गेमस्रिदो स' बेखौ शुट खालामनो थाखायनो आंबो दख'ना गाननानै रेडि जाबाय स' नायलांदो आब'दो आंदो दसे भिडिअ खालामनानै फान खालामबाय स' गाइस गाज्रि मोनाब्लानो जाबाय स' लोगोफोर आं बहुद मिनियो आंनि मिनिनायदो राबनाबो हाखाया आरो गाज्रि मोनाब्लानो जाबाय आरो मिनिनायनि थाखाय ओमफ्राय नै बे जाबाय हिर'क आदा जोंना एक्टरा हिर'कमोन स' लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय बारा गोलाव खालामला नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होदो आंनि गोदान YouTube चेनेलखौ थेंक्स फर वाचिं